दिनै उपल ब्लक कमिटि उप्लआ जे माने बर्मानिफ्राय मुसलपुरसिम जोङो मोनसे ओरैबायदि माने लामाया जा गाज्रि अबस्था जादों माने फारनैथिंबो माने हाग्रा जानायनि थाखाय बिराद माने जिबौफोरा बिराद बारा जादोंमोन आरोखि दा रायजोफोरा बेरायनो तान मोन्दोंमोन माबादोंमोन दा बेनिखायनो जों दिनै मोनसे खोथाखौ इउपिपिएल दोलो हिसाबै जों सावरायबाय बे हाग्राखौ जोङो माने नै दिनै गासैबो जोंनि वार्कारफ्रा ओंखारनानै जों साफा खालामगासिनो दङ। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125 नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसी इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायलांनो हागोन।